देनाय बडि देखायनाय गस्लाखौ खुनानै देखायनाय बडिखौ सोरबाफोर सिख्लाफोर मिजिरनो हागौ खोमा बडिखौ यालै रानबाय Wow, gosla ko kata ro gahor gosla psu gahor. Deh. Iya. Dekai jura Allah dekai. Wow. Wow, bebaji sih lah gau. Wah. Bisbang haye. बेखौ जुदि बे मोनसेखौ जुदि खालामबाय थाबा माने 40 बारसो हागोन खिन्थु आरो बिदि फुरबु खालामबा माने खिन्थु जुर्मना जायो आखाइथिंसो हानो हाया हायो देनाय wah boleh gerakan माथो हेफा दन दे जाबाय आरो मा एक्सारसाइज दंबावो बेखौ हायो बिनिफ्राय आं बारा इमान माबा खालामो बेखौ हायो आरो wah एदावना मानसिफ्रा बिसोर मिनियो जायनोखि एसे उन्दै-उन्दैफोरा दा गाहाय मानसिखौथ' बयबो मिनिगोन बावना सार होनना मानसिफ्रा नोंखौ बावना बुङो बावना फैदो कुटिया फैदो बिदि होनो ना बिदि फैयो बावना फैदों बावना दा खालि उन्दै गथ'फोरा गोबां बेलेग जायगायाव थांबा माने एसे नायो आरोना जे गाहाय मानसि बाथ' बयबो नायखायगोन नायो आरोना दा नों मालानिफ्राय मिन्थिया दि नोङो जौनो रोंनाय नंला देरनो रोंनाय नंला बेखौ माब्लानिफ्राय मिन्थिया नोंलाय मानसिफोराथ' बुङो जे नों मा बिदिनो थाबाय थानोसै नामा नों गुजौ जाला नामा आं बुङो इसोरा जि होदो जे आंखौ आइया उन्दैनिफ्राय फेदेरबाय सिख्लाफोरखौ जुदि एसे एदावना लाबा माने होसोयोमोन बिसोर होसोयोमोन आरोना आरो अनोबो बिसोर जे चकलेटबो लाबोना होयो बिसोर सिख्लाफ्रा होयो ना बेखौ मेगन सायोमोन हौवाफ्रा हौवाफोरा सोरबा बुङो आरोना बहा नोंजोंसो सिख्लाफोरासो अनोलै होननानै बुङो जोंखौ अना नोंखौसो अनो होननानै स्कुलाव मा होनना एदावोमोन ओरैनो गथ'फ्रा ओरैनो गिरिधर गिरि बिदि बुङोमोन आरोना मानसि फिसा होनना बुङामोन मानसिफोरा बुङो आरो आं साइकेल सालायनानै थाङोमोन गाहायाव बिराद नायो आरो मानसिफोरा मिनियो आरोना गाहाय मानसिया सालायदों आं हालेवनो रोंगौ ना रोङा आं हाल एवनो मोनाखै गोजौ जायोना आंनिख्रुइ बे हाब्रुआव थाबायबा माने हाबलाङो माने खस्थ' जायो एसे दाथ' इउटुबार जाबाय इउटुब भिडिअ बानायबाय साबस्क्राइबारफ्राबो बारायगासिनो फेमास जाबाय दा सिख्लाफ्रा मेसेज हरना हरा सिख्लाफोरा बिदि ओरैनो जानोखि दा मोसानाय थांबा माने बिसोर लोगोफोरा बिदि दङ सिख्लाफोर लोगो दङ रं नम्बर बिदि जायाखै जाबायदां सिख्लाफ्रा सोरबाफोर दासिमबो नोंखौ फसायाखै जेनेबा आं नोंजोंनो हाबा जागोन फसायदोंब्लाबो बुंनो हायाखै नामा खिन्थु आं मिथियाखै दाहालागै मिथियाखै नोंथ' नुबाय जोंना गेम्बुआ थेफा दन मालाय बेबो हिन्जाव गोजौ लानानै फैबाय नोंहालाय माबायदि हिन्जावखौ नांगौ दा आंनि खाफालाव मा लिरनाय दङ दा आंथ' बेखौ बुंनो हाया जुदि जुलिनि खाफाल दङ ना गैया जुदि जुलिनि खाफाल थाबा मानिया आं बेखौनो सानो जे सानसेब्लाबोथ' हाबा खालामनांगोन Thank you फंबाय thank you गोजोनथोंसै थेफा दन बेनि इउटुब चेनेलनि नामखौ आङो थेफा दन दोनदों नोंसोर बयबो साबस्क्राइब खालामदो थेफा दन इउटुब चेनेलखौ नोंथांमोना सापर्ट खालाम जे आदाखौबो सापर्ट खालाम आंखौबो खालाम जानोखि आंनि चेनेलनि मुंखौ जे आदायानो दिनदो आरोना बैनिफ्रायनो आङो थेफा दननानै थेफा दन मानसिखौ नायदो एसे उनाव थांनाय नुदों नों थेफा दन बियो थेफाफोरनि गेम्बु बर'निफ्रायबो जौसिनना एसे गेम्बुजों समान जागोन नामा एसे गोजौसिन बायदि नुयोब्रा मानसिखौ नुदो खिन्थु बिदि मोनाखै दाहालागै बेखौबो गेम्बु बर'खौ लोगो मोनफेराखै मोनाखै थेफा दादा थेफा दन बियो बेनिफ्राय नोङो बेसेबां बैसो जाखोब्रा आं डेट अफ बार्थनिया 1999 13 तारिख 12 मा बेनिफ्राय दाथ' 23 जाबाय नामा 23 बोसोर जाबाय 23 बोसोर जाबाय आरो ना 23 बोसोर जाबाय फरायनायफ्रालाय बेसेबांसिम फरायनाया आङो मेट्रिक होदोंमोन नाथाय पास खालामनो हायासै बिनिफ्राय होनानै थाबाय आरो आं बिदि आरो नाजायासैमोन थाबाय आङो मा इयाराव मेट्रिकखौ होआमोन नोंलाय मेट्रिकखौ 2016 नामा बिदियाव होनायमोन आं ओमफ्राय खेबसे होआ मेट्रिकखौलाय खेबसेल' होदोंमोन खेबसेल' बेनिफ्राय होफिनासै आङो मानो होफिनाखै माने धान्दाया माने फरायनायाव
गैला जाबाय मानो होनोब्ला जे गिदिंनाया बांसिन बेरायनायाव जाबाय आंहा जे बिदिनो बहाबा गामिनिफ्राय थाङो बल गेलेनो लाङो जे बेफोराव थांबाय थांनानै मोनाबोयो जे फरायनायाव माने फरायनो नामायनाय समाव मा समाव गावानो बिदि थेन्थालाङो ओमफ्राय आइया फैनानै मा नों फरायनाय मानसिया बिदिसो नों थेन्थाबाय थायो नामा होननानै थाब बुना होयो आरो ना ओमफ्राय आरो आं सिखारनानै फरायो आरो गावानो माने उन्दुलाङो आरो गोसोआवनो थाया फरायनायाव गोसो गैयामोन आरो ना मा स्कुलनिफ्राय फरायनाय आं फार्स्टआव फरायदोंमोन कंकरदेब शिशु निकेतन होननानै एसामिस मिडियाम जे बे प्राइभेटमोन जे बेयाव आं 4 बोसोर नामा फरायबाय बबे जायगायावमोन बे स्कुलालाय बे जोंनि खाथियावनो बरसला होननानै बुङो ओमफ्राय निस बरसला बेनिफ्राय बेयाव फरायनायनि उनाव जे आं सरकारि स्कुलाव फैबाय एसामिस मिडियामानो बेबो बरझाराव बेनिफ्राय बेयावबो फरायबाय एमइ स्कुल एलपि स्कुल एमइ स्कुल फरायबाय बेनिफ्राय बेयाव फैनानै जे बैखिनियाव जोंनि खाथियाव हाइ स्कुल होननानै बुङो सेकेन्डारि हाइ सेकेन्डारि बेयाव 8 आरो 9 खौ बेयाव फरायबाय बेयावनो खाथियाव फरायबाय आरो बेयाव फरायनानै आरो जानाखि मेट्रिक एग्जाम होयोना सेन्टाराबो बेयावनो होनायमोन आङो नोंखौ बे स्कुल समाव नोंनि स्कुलनि लोगोफ्रा एदावना एदावामोन लोगोफोराथ' एदावोमोन बेनिफ्राय एदावोबो आरो अनोबो ओमफ्राय दानिकि सिख्लाफोरखौ जुदि एसे एदावना लाबा माने हुसुयोमोन बिसोर हुसुयोमोन आरो अनोबो बिसोर जे चकलेटबो लाबोना होयो बिसोर सिख्लाफ्रा होयो ना बेखौ मेगन सायोमोन हौवाफ्रा हौवाफोरा सोरबा बुङो आरो ना बहा नोंजोंसो सिख्लाफोरासो अनोलै होननानै बुङो जोंखौ अना नोंखौसो अनो होननानै सिख्लाफ्रा गोबां लोगो जायोमोन नोंजों जायोमोन ओमफ्राय गार्लफ्रेन्ड दंना गैयामोन स्कुलावलाय स्कुलाव बिदि गार्लफ्रेन्ड माने गुसु थुनाय बुस्थुखौनो आं माने लायाखैमोन आरो माने जेबो लायाखैमोन खालि लोगो क्लास फ्रेन्ड बिदिनो आरोमोन नों मालानिफ्राय मिन्थिया दि नोङो जौनो रोंनाय नंला देरनो रोंनाय नंला बेखौ माब्लानिफ्राय मिन्थिया नोंलाय मानसिफोराथ' बुङो जे नों मा बिदिनो थाबाय थानोसै नामा नों गुजौ जाला नामा आं बुङो इसोरा जि होदो जे आंखौ आइया उन्दैनिफ्राय फेदेरबाय गुदुर खालामबाय जे आइया आंखौ फिसिनानै जे बे पृथिबीखौ नुनाय खालामनो हाबाय जे बेनो आंहा गुजौ नांला आं बेखिनि थानोसै होननानै थाबाय आरोना बेनिफ्राय आंहा जानिकि गाहाया जे उन्दै समाव मोजाङानो मोननो बेनिफ्राय मोनसे हिस्टरि मोनसे जाबाय आरोना जोंहानि न'आव जे जानिकि आं उन्दैमोन बै समाव जोंहानि बाबाया माने जेलाव दङमोन आरोना जानिकि आन्दलन बिदि खालामदोंमोन बिदि खालामनायाव दा न'आव माने लानाय मानसि रावबो गैयामोन बिदिनो आइया जुदि आइया बुंनाय मोनो आंखौ जे आइया जुदि आफाखौ नायनो थांबा मानिया जे आंखौ बामनानै लाङो बिदिनो थाङो बिदिनो खालामो बिदि खालामनायाव जों कया नांनाय बायदि जाबायनो कया माने मानसिया बासिया गुन बायदि बिदि जाबायनो ओमफ्राय दानिकि आइखौ बुंनो नों मा गथ' जोनोम होबाय नों जोनोम होनो रोङासैमोन नामा सोरबा मिनियोमोन बिदि बुङोमोन आरो बेनिफ्राय आइया सोरबा बुङो गारना हरदो नों मा गथ' लाबाय थायो होननानै ओमफ्राय बिदिनो सोरबा आंखौ दानिकि बुहुत मानसिया पुजारिबो नायबाय आरो दानिकि इनकाम भाबना बुङोना बेयावबो बिदि खालामबाय आरो गोबां मालिस खालामबायनो बिदियाव आं माने बिदि जाना थाबाय बुङो आरोना दा जानिकि थेवबो आं बेखिनिखौ बुहुत होननानै बुङो आरो बिदिनो आं थानोसै आं माने गुजौ नांले आरोना आंखौ जानिकि आइनि अननाय बा आइनि इसोराव आं आइखौनो इसोर होननानै बुङो आरोना जे जानिकि आंखौ खस्थ' खालामनानै फेदेरबाय स्कुलाव मा होनना एदावोमोन ओरैनो गथ'फ्रा ओरैनो गिरिधर गिरि बिदि बुङोमोन आरोना मानसि फिसा होनना बुङामोन मानसिफोरा बुङो आरो आं साइकेल सालायनानै थाङोमोन गाहायाव बिराद नायो आरो मानसिफोरा मिनियो आरोना गाहाय मानसिया सालायदों आं माने आंखौ एदावना थाङो आं होसोयोमोन बिसोरखौ गथ'फोरखौ बेनिफ्राय आरो बिसोर आरो खाथियाव फैयोमोन माने आंखौ बिदिनो एदावबाय थायोमोन आरो गथ'फोराबो गिदिरफोराबो आरो दालाय माबायदि बुङो मानसिफ्रा नोंखौ नुयोबा गामिफ्राव थाङोबा दस्रा जायगाफ्राव थाङोबा मा होननानै एदावो खेलायो ना खेलाया मानसिफ्रा दा मानसिफोराथ' एदावला दा मिथिबाय बयबो मानसिफोरा दा खालि उन्दै गथ'फोरा गोबां बेलेग जायगायाव थांबा माने एसे नायो आरोना जे गाहाय मानसिबाथ' बयबो नायखायगोन नायो आरोना दा जुदि मानसिफ्रा नोंखौ नायोबा माबायदि मोनो नोङो नायनो फैबा मानसिफ्रा फैदों मानसि गाहाय फैदों होननानै नायनो फैबा दा फिल खालामो बिराद मोजां नाङो आरोना मोजांसो मोनो नायनो सोरबा बुङो बा नोंनि इमान लोगोफोर नामालै होननानै आं बुङो आरोना नङा आं हायथाखाय माने बिसोर नायो माने आंनि बायदि मानसिफोरखौ बारा नुफेराना बेनिखायनो आं नायो होननानै बुङो आरो आं बिसोरखौ एदावना एदावा मानसिफ्रा
बिसोर मिनियो जायनोखि एसे उन्दै उन्दैफोरा दा गाहाय मानसिखौथ' बयबो मिनिगोन बावनासार होनना मानसिफ्रा नोंखौ बावना बुङो बावना फैदो खुटिया फैदो बिदि होनो ना बिदि फैयो बावना फैदों बावना ए ओमफ्राय दा मा खालामो फरायनायथ' गैला फरायनाय गैला ओमफ्राय आं दा न'आवनो दंथ'यो बेनिफ्राय बिदिनो न'आव थानानै आंबो इउटुबाव भिडिअ हगारो बिदिनो बहाबा थांबा माने माबा खालामबा माने बिदिनो हगारबाय थायो बेनिफ्राय दा खेथि बाथि मावो हालेवनो रोंगौना रोङा आं हाल एवनो मोनाखै गोजौ जायोना आंनि ग्रेबि हाब्रुआव थाबायबा माने हाबलाङो माने खस्थ' जायो एसे हालेवफेराखै फेराखै खिन्थु आलिफोर दानो आलि होयोमोन ओमफ्राय सिगाङाव एसे उन्दै समाव जे आइया आदाखौ आरो आंखौ माइ गायनायाव बदल माने बिसानाव गायबा माने जे आरो जों हानोबो गायना होयो पाला बदल आरो ना पाला बदल गायलायो लाङोमोन थाङोमोन जों नालाय हमनो रोंगौना रोङा ना बोननो रोंगौना रोङा ना बिदि दैसाफोराव बै गुदुर गामिनि जलकफोरजों थाङो मालाबा बिसोरजों थांनानै खबाइ हमना होयो बिसोर हेबो आरो ना बिदि आखाइजों हमो आरो बिदि थाङो खोनादों नों मानसिखौ बिराद लाखि होननानै नों थाङोबा माने फुटबलाबो देरहानानै फैयोमोन बे नंगौ नामा बेथ' बुङो आरो ना बिसोर जे आं स्कुलनिफ्राय आं मोनफायालागै बिसोर नेबाय थायो आरो ना सासे सानैबाबो जे आंखौ लाङो आरो जे नों ओंखारदो जल्दि होननानै बुङो आरो ना बेनिफ्राय आइया माने मिथिबा माने रायो आरो नों माहा थांनो नागिरदों फरायनांगौ होननानै बिसोर बिदि माबा दामहो आरो ना बिसोर नेबाय थादों होननानै थुलुट ओंखारनानै थाङोमोन आरो बिसोर दाथ' इउटुबार जाबाय इउटुब भिडिअ बानायबाय साबसक्राइबारफ्राबो बारायगासिनो फेमास जाबाय दा सिख्लाफ्रा मेसेज हरना हरा सिख्लाफोरा बिदि ओरैनो जानोखि दा मोसानाय थांबा माने बिसोर लोगोफोरा बिदि दङ सिख्लाफोर लोगो दङ खिन्थु एदाव फेराखै आरो ना मालाबा बिसोर लोगो मोनबा माने मेथाइ जाहो माबा जाहो होननानै बुङो आरो बिसोर दिनैसिम सिख्लाफ्रा आइ लाभ इउ होनफेरदोंना होनफेराखै होनफेराखै थगायबायदां थगायाखै रं नाम्बारफोरलाय जाफेरदोंना जाफेराखै रं नम्बर बिदि जायाखै जाबायदां सिख्लाफ्रा सोरबाफोर दासिमबो नोंखौ फसायाखै जेनेबा आं नोंजोंनो हाबा जागोन फसायदोंब्लाबो बुंनो हायाखै नामा खिन्थु आं मिथियाखै दाहालागै मिथियाखै आं ओमफ्राय मादैनिलाय माबायदि बिहामजो नांगौ मा बुंनो आंलाय बिसोरनि गोसोसो गाव जेखौ गोसो थोयो बेखौ लाबोनो हागोन दाथ' आं बुंनाय मथेबा बिसोरलाय माबागोनलाय नोंथ' नुबाय जोंना गेम्बुआ थेफा दन मालाय बेबो हिन्जाव गोजौ लानानै फैबाय नोंहालाय माबायदि हिन्जावखौ नांगौ दा आंनि खाफालाव मा लिरनाय दङ दा आंथ' बेखौ बुंनो हाया जुदि जुलिनि खाफाल दङ ना गैया जुदि जुलिनि खाफाल थाबा मानिया आं बेखौनो सानो जे सानसेब्लाबोथ' हाबा खालामनांगोन बेथ' इसोरा बुङो नों हाबा खालामना लायाबा माने सोरबा जायगा मोना माबा मोना बिदि बुङो आरो ना जे दा आं बेखौनो सानो जे जेतियानोखि गावनि आथिङाव जि गावनो जुदि गसंनो हाबा मानिया अब्ला आं हाबा खालामनो थाखाय गोसो दङ आरो ना जेतियानोखि आं गावनि आथिङाव गसंनो हाया बैसिम लागि आं माने हाबा जानायनि माबाखौ सानाखै आरो आं सानाखै दा माने गोसोथोनबो लुगैया रावखौबो हिन्जावखौ थगायबायना थगायाखै माने जेतियानोखि गावनि आथिङाव गसंनो हाबा मानिया बै समावनो आं नायगोन लाबोगोन सोरखौबाफोर फसायनानै थायाखै दासिम खिन्थु फसायनाय थाबाबो माने दाथ' आजिखालि सिख्लाफोराबोथ' बयहाबो बयफ्रेन्ड थाखायो दा दङब्लाबो दा बेहा दंखायोनो बेनिखायनो डाइरेक्ट नायगोन लाबोगोन आरो नायगोन लाबोगोनसो गोसोथोनाय लानाय नङा होमबाथ' मादै नोंसोर नागिरनांसिगोन बिहामजोखौ माबायदिखौ नांगौ माबायदि आखल गोनांखौ दाथ' मा बुंनो दा बुंथ'नो हाया बिसोरो जिबादि उनाव हाजासिगोन बिदायाबो हाबा जायाखै नालाय बिदाबो दंना ओमफ्राय दहायनिया फंबायमोन बेयो आर्जन बायदिया आदाया फार्माव दङ नामा ब्रयलार फार्म आदा सानै ब्रयलार फार्म खालामदों बिसोर सानै दङ 4 बोसोर जाबाय आरो ब्रयलार फार्म बेसे बुरजा ब्रयलार फार्म खालामनाया 110 फुट नामा माबाया गोलावा ओमफ्राय दा 1700 नामा माबा होदों 1700 दं आरो ना बेनिफ्राय नोंस्रा हाया बेसे बुरजा दं माइ गायग्रा हा 16 बिघा बारि बागानफोर दंना गैया 16 बिघा हा ओमफ्राय बिदा फंबाय साथाम नोंसोर अब्ला नोंथांमोनहा बयबो मिन्थिजोब्बाय थेफा दन इउटुब चेनेल दङ नोंथांमोनहा बयबो साबस्क्राइब खालामना होदो
बे फंबायनि YouTube चेनेलनि नामखौबो आंनो दोनदों थेफा दन होननानै मानो होनबा दन टाइप मानसिया बिराद बडिबो दं देनाय बडि देखायनाय गस्लाखौ खुनानै देखायनाय बडिखौ सोरबाफोर सिख्लाफोर मिजिरनो हागौ खोमा बडिखौ यालै रानबाय Wow, gosla kata ro gahor gosla psu gahor. Deh. Iya. Dekai dura Allah dekai. Wow. Oh. Kamani mau ini na? Kamani mau. Oमफ्राय जिम टिमावबो थां नामा? जिमाव थाङाखै ओमफ्राय आंखौ जोंनि खाथिनि एरियानिनो बे माने जिम दङ बेहा बे आंखौ बुंदोंमोन आरोना नोंखौ आं जिम माबा खालामनोसै माबाफोराव श'फोराव नोंखौ लांनोसै फैसाया माने रानगोन बुंदों आरोना माने आं बिदि नाङा होननानै बुंदों आरोना जे जिम खालामबा माने मोजांबो जायो खिन्थु गावनि देहायाबो एसे जानाय लोंनायफोरा मोजां जानांगोन ना दायो न'आव आं आगोलाव उन्दै समाव आइया आरो बाबाया रिं बनायना होदोंमोन जिम खालामनो होनायमोन ओमफ्राय आरो हायावबो खालामो दासो खालामाखै आगोलाव सिगाङाव मा एक्सारसाइज रोंगौ दे खालामनानै देखायनाय पुश आप खालामनाय पुश आप बेखौ हायो दे नाय खालामनानै देखायनाय वाव बेबायदिसो लागाव वाह बिसिबां हायो बेखौ जुदि बे मोनसेखौ जुदि खालामबाय थाबा माने 40 बारसो हागोन खिन्थु आरो बिदि फुरबु खालामबा माने जुरमुना जायो आखाइथिंसो हानो हाया हायो देनाय wah boleh gerakan माथो थेफा दन दे जाबाय आरो मा एक्सारसाइज दंबावो बेखौ हायो बिनिफ्राय आं बारा इमान माबा खालामा बेखौ हायो आरो wah Woi, boleh gerakan माथो बिदि खालामो आरो थेफा दना खिन्थाबाय सिख्लाफ्रा फसायनानै दं जाहैदों गावखौ नाथाय खिन्थानानै लानो हायाखै सोरबाफोर जुदि फसायमारथारदोंबा डाइरेक्ट मेसेजाव लिरहरबानो जाबाय आरो कमेन्टफ्राव लिरहरबानो जाबाय जायफ्रा फसायदों बेलाय बडि गैया अब्ला नोङो गोसोथोनानै लाला आरो ना आं गोसोथोना लाला डाइरेक्ट नायगोन बिमा नायनायखौसो लासिगोन डाइरेक्ट जितियानोखि आंनि आथिङाव आं गाव गसंनो हाबा नायगोनबो लाबोगोनबो दे होनब्लाय ना फोजोबसै बिराद गोलाव जाबाय जे आदाया जोबोद खस्थ' खालामनानैब्लाबो जे आंनि न'आव फैदो जे आंखौ खबर लादों जे आं जोबोद गोजोननाय मोनदों आरोबाव नोंथांमोना आदाखौ सापर्ट खालाम जेसेखि हायो जे नोंथांमोना सापर्ट खालाम मानो होनोब्ला जे जोंनि बर'नि गेजेराव जे डक्टर आलफ्रेड बसुमतारी आदानि बायदि जायनाखि गोजान गोजान जायगायाव थांनानै जे ट्रेभेलिं खालामनाय मानसि गैया आरो जायनाखि आदानिफ्राय नोंथांमोना जे भिडिअफोर नायोब्ला जे जायनाखि आदानि सोरबाफोर नायनानै जे माबाफोर बाथ्राफोरखौबो मिथिनो हायो आरो सोलोंनोबो हायो बिथाङा जोबोद खस्थ' खालामो जे बिथाङा नाजागासिनो दङ जे नोंथांमोना जेसेखि हायो सापर्ट खालाम वेलकाम खालामदो आरोना आदाया आंनि न'सिम फैनायनि थाखाय आरोना थेफा दना गोगोम रायलायनो हागौ खाथ्रासो नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बे फंबायनि चेनेलखौ थेफा दन थेंक इउ सै जय बर' हारिनि